30K ni. 30K ni congratulations. Toilo logober, ntamu ko ani pur vlog edition adi ar khonse pinche pura himbabai guys. To thank you so much guys. Ntamu na angko besiba support bai ang 30K subscriber ko banaina bai ar ntamu na. To gubun perni takai to besiba buza subscriber ba bethua kintu जों फोर बायदिनि थाखाय 10K 20K 30K फोरानो बिराद बुजा subscriber आरो ना guys मानो होनना बुङोबा इसिबांनि जेनेबा 30K subscriber मोननो थाखायनो जों बेसेबा हार्ड वर्क खालामनो गोनां जायो मानो होनबा जों फेमास नङा नालाय जोंनि फेसखौ रावबो सिनाया जों जेरावबो नुजाखानाय मानसि नङा तो बेनि थाखायनो आरो ना गाइस तो जियानो जा थेंक इउ सो माच गाइस 30K subscriber बानायनानै होनायनि थाखाय दे गाइस ओमफ्राय नै गुस्थियाव नोंथांमोना गोसोम नुदों जानांगौ तो बियो लोमजानायनि थाखाय दोरसोन ओंखारदों आरो ना सिंनिफ्राय सायाव दब्रा ओंखारबोदों तो बेनि थाखाय गोसोम जादों बेयाव तो many thank you so much all of you guys 30K subscriber बानायनायनि थाखाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय थादो आसा खालामो नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै तो आंबो मोजां भिडिअ होनो हायो नायनो नाजानोसै तो जायखिजाया एसे प्रब्लेमा बेनो ब्लगिं भिडिअ होयोबाथाय नोंथांमोना नायनो नागिरा मानसिफोरा तो ओंखायनो आङो ब्लगिं भिडिअ होनो एसे बोरैबा मोनलायलाङो मालाबा समाव सोरनिबा सायाव भिडिअ बानायोबासो भिउसा फैयो आरोना खिन्थु रायनाया बिराद बुरजा जायो दे रायनाया खिन्थु भिउसा बुरजा फैयो बेनि थाखाय गुबुननि सायाव भिडिअ बानायनो गोनां जायो आरोना गाइस ब्लगिं भिडिअ बानायबा नायनो नागिरा नोंथांमोना ओंखायनो बानाया आरोना आङो ब्लगिं भिडिअ मालाबा तो बेनोसै ओमफ्राय जोंहानाव आइमोना जिरायनानै दङ तो गाइस आं बिथांमोनखौ बुंनो होनि कंग्रेचुलेसन्स बुंनो होनि आरोना माबायदि जायो बिसिनि खुगाया थाङो ना थाङा तो नायलांबाय था जोबजासिम गाइस दे नायलांदो ओइथिं आइमोना जिरायनानै दङ तो गाइस कंग्रेचुलेसन्स होनो होनि आं 30K नि दे बुं Congratulations. 30K ni. 30K ni congratulations. Deh ada bung sang nemu. Deh bung konse. Deh congratulations. 30K ni. 30K ni. 30K ni oh. Deh nunggu bung. Thang kayaknya saya. Thang kena. Congratulations. Baik betul kaya. Congratulations. Congratulations. 30K ni. Congratulations. Oh guys, kami iriani manusia मा बुंनो दा नङा होमबा तो माबायदि बुङो नुखाबाय नोंथांमोना बारा गोरोंबो नंखाया जाहैबाय तो गाइस नुबाय नोंथांमोना तो बिसिनि सालाया गिदिंलायनो नागिरा आरोना 30K subscriberनि congratulations होनबाथाय थाङानो बिसिनि खुगाया तो थेवबाबो बुंना नायनो होबाय आङो नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअआ ब्लगिंबो नङा जाहैबाय इन्ट्रेस्ट मोननाय नङाबो जानानै गाइस